हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरायहरनाय थाबाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय ओंखाम ओंख्रि संनाय फुंनि मा ओंख्रि संगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा सबाइ एवदों लोगोफोर सबाइ जोंहा दिनै सबाइजों दाउजों ओंख्रिया बेखौ एवनानै दा फुख्रेमगोन आरो फुख्रेमनानै ओमफ्राय संनोसै जोंहा माबायदि सबाइजों दाउजों जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एवग्रोना लानोसै मोनथिगोन मोनथ'वाखै र' नै जोंहा दाउआ गोदाहांबाय नै दाउ गोदाखौ नायदो दाउ गोदाग्राया माबायदि जोंहा दाउ गोदाग्राखौ मा होनोमोनथाय नै दाउआ दाउ गोदादों दाउ सबाइजों दाउजों संसै दा दसे उनाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम सबाइ रुदों संगासिनो दाबो मोनाखै दाउ एवबाय दा आङो फिसाजोजों दसे गेलेहैबाय मानो होनबा बिमाजों थानो लुगैयो नालाय बिसोरबो दसेनो बिमाजों गेलेनो लुगैयो ओंखायनो दसे गेलेहैबाय आरो आं ओंखायनो ओंखाम ओंख्रि संनायफोरखौबो आङो देखायजोबनो हायासै ना एवनायखौबो देखायजोबनो हायासै दसे गेलेहैनानै दुन्दिया खानो नागिरदों लोगोफोर दुन्दियाखौ नायनोबा जोंहानिखौ जोंना दुन्दिया खादों मबाइल हमग्रा गैयैखायनो जि खस्थ'हाय आंना मबाइल हमग्रायानो गैया नालाय रावबो ओंखायनो गावनो हमनानै गावनो खालामनांगौ नालाय ओंखायनो जा खस्थ'खा देखायजोबनो हाया ओंखायनो गासिखौबो हानायमानिखौ देखायो आरो आं खस्थ' मस्थ'बाबो नै आंना फिसाजोआ दख'ना गानलायबाय जा सिख्ला गोराखा जोंना ओंख्रिया मोनबाय खानोसै दायो खांनोसै लोगोफोर आं दा ओंखाम ओंख्रि संखांबाय मोनखांबाय आरो ओंखाम ओंख्रिया दा आं दसे रेस्ट लानोसै दसे मेंबाय आरो ओंखाम ओंख्रि संनानै ओंखायनो दसे जिरायनोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ प्लिज अननानै लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम एसेनोसै बाय